फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव एसएससी निफ्राय गोदान अफिसियेल नटिस जाय नोंथांमोना जिडि कनस्टेबलाव साख्रि लानो थांगासिनो दङ दा नोंथांमोननि थाखाय मोनसे चान्स फैदों दा बेखौ जों नायगोन आरो जायफ्रा बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोनबाय थानो हागोन दा जिडि कनस्टेबलाव गोबांथार साख्रि मोनो आरो गोबां हाजार हाजार पस्टआ देग्लाय दङ गैयाब्लाबो 46,000नि माने बारा भेकेन्सियाबो दङ स' नोंथांमोननि बे एग्जामा जागोन बारा गोबाव गैला जानुवारि फेब्रुवारियाव जानो थांगासिनो दङ स' बेखायनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट मोनसे आपडेट फैदों जों बेखौ क्लिक खालामबाय आरो बे अफिसियेल नटिसआ जोबोर गोनांथि मानोना जाय नोंथांमोना मिस्टेक खालामबायना जुदि मिस्टेक जादोंबा नोंथांमोननो मोनसे चान्स होफिनदों बेनो जाबाय मडिफिकेसन स' नोंथांमोना एडिट खालामनो हागोन मडिफिकेसन खालामनो हागोन बेनो जाबाय नोंथांमोननिया लगइन खालामनांगोन आरो कारेक्सन खालामनो हागोन जुदि नोंथांमोना एनि जुदि रं जादोंबा कारेक्सन खालामना ला नङाबा एडमिट मोननाय नङा जुदि एडमिट मोनाबा नोंथांमोना इन्टारभिउ होनो मोननाय नङा स' बेखायनो 5 नभेम्बरनिफ्राय हमना ला नोंथांमोना 7सिम 5निफ्राय 7 नभेम्बरसिम नोंथांमोना मा एप्लिकेसन कारेक्सन खालामनानै नोंथांमोना लानो हागोन आरो जेरै फन नाम्बार मेल आइडि बा नोंथांमोननि प्रेफारेन्स पस्ट जि दङ नोंथांमोना बेयाव खालामनो हागोन स' बेखायनो जुदि पस्ट प्रेफारेन्सखौ जुदि माबाफोर गोरोन्थि होफ्लांदोंबा जायखौ गोसो दंमोन बेखौ होआखैबा स' नोंथांमोना इदि लगइन खालामनानै स' बेखायनो लगइन खालामबा बेक थांदो आरो बेक थांनानै नोंथांमोना मोनसे लगइन मोनोना नैबे लगइना बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दा जों क्लिक खालामबाय देन क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि आइडि नाम्बारखौ होनानै नोंथांमोना केपसाखौ होनानै नोंथांमोना मा लगइन खालामबानो नोंनि प्रफाइलाव थांनानै नोङो एडिट खालामनो हागोन आरो दा बेखौ बुजिबाय आरो टटेल भेकेन्सिया बे जोबोर बुरजा भेकेन्सि दाथ' फिजिकेल टेस्टआ सोलिगासिनो दङ थांनाय बारा पस्टआ कमन 26,000नि खाथियाव दंमोन जानांगौ एबारना 46,000नि खाथियाव दङ एबा बाराबो दङ स' बेखौ नोंथांमोना लानो हायोबा जोबोर मोजां चान्स दङ आरो बे CBT नोंथांमोननि एग्जामा बे जाबाय जानुवारि आरो फेब्रुवारियाव जागोन स' बेखायनो थाबनो खालामना लादो जाहाथे एग्जाम पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव थांनानै मेडिकेल टेस्टआव पास जानानै नोंथांमोननि साख्रि जायो दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट